खाथियाव फैना मानो नों एसेबां गोजाननिफ्राय फैनाय नोंजों गरा फैफानो हायोना नंगौना होनबाबो सरकारा 1 मिटार डिस्टेन्सआव थानो खोन्थाखादों आंखौ माबा कर'ना जानाय बायदि नुदों नामा लोब लोब सुबुंफोरनि अनसायनायजों जौमोन सावथुननि प्रिमियाम श'आ जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि सोमदोन बर' लिरनाय आरो सोरजिनायाव जौमोन सावथुनखौ जपादं हालामनि बिसारपुर माइनाव मेलायाव फोथाराव प्रिमियाम श'खौ दिन्थिनाया मोजाङैनो जाना थांबाय। दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिसानि लेङाइ आफादगिरि दीपक कुमार रामसियारिया। मख'जाथावदि बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि गोबां गोजाम गोदान फावखुंगुर फावखुंग्रिजों लोगोसे मेथाइ रोजाबगिरिफोरा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो जौमोन सावथुननि प्रिमियाम श'खौ दिन्थिफुंनाया गोबां फावगिरि रोजाबगिरि आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव गाहामैनो जोबना थांबाय। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। बड'लेण्ड बुब्लिनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैनि बे प्रिमियार श'आव फैनानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। आं बेखौनो आसा खालामो दि गासै रायजो राजा नोंथांमोना जेन जौमोन फिल्मखौ गासैबो बजबो। दाथ' फिल्मा जास्ट जागायदोंसो ओमफ्राय स्टार्टिंखौथ' आं जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय आं फुल नायनानै थांजोबगोन आसा खालामो मोजाङानो जादों। आं बेखौनो खावलायहरनो सानोखि जोंनि फावखुंगुर एबा फावखुंग्रि गासैबो जा फिल्माव नांजाबनानै थायो गासैबो जोबोद खस्थ' खालामो गासै दुखु जारलानि गेजेरजों सावथुनखौ आबुं खालामो बेनि थाखायनो आं बेखौनो खावलायोदि गासै रायजो राजा नोंथांमोना जेन बे सावथुनखौ बजबो। औ माबा मिथिं दङ दान्दै आंना दाख्लैबावैसो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जादों आब' लिनाजों आंजों जयै सप्तासेबो जायाखैदां बिरे बिरे होननाय स' नोंथांमोना सोरबाफोर नायाखैबा नायहैनो हागोन। दाथ' बिदि नेक्स्ट प्रजेक्ट गैथ'आ आरो आखाइयाव। जोबोर मोजां मोनदों आङो बेवहाय मोजाङै रल खालामनो मोननानै ओमफ्राय मुभियाबो जोबोर मोजां जादों। बेवहाय जोङो गोबां खस्थ' खालामबोदों आरो नोंथांमोना मिन्थिखायो मोनसे जुदि मुभि बानायनो गोनांबा जों बेसेदि खस्थ' खालामनो गोनां जायो। दा बेखिनि खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै जाफुंसारबाय। जौमोन फिल्मखौ लानानै जेनेबा दानि सोलिफुनाय लाइमोन बा जौमोन बैसोआव माबायदि जायो बेफोरखौनो जों बेवहाय नुनो मोनगोन। नोंथांमोना नायब्लानो मिथिगोन। औ आं आवगोलावबो खामानि मावखांबाय। आं 2016 ना मा बिदिनिफ्रायनो खामानि मावबोदों आरोना ओमफ्राय फैयै दिनैसिम बेसिम थाखोआव दङ आरो। नायगिरि बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानोदि नोंथांमोना जों खस्थ' खालामनायखौ नोंथांमोनाथ' मिन्थिखायो ओंखायनो जाहाथे नोंथांमोना जोंजों गासिबो मदद होनानै जोंनि बे मुभिखौ नायनो थाखाय आं खावलायो जाहाथे नोंथांमोननि मोजां बोसोन मोनबावो जाहाथे जों आरो मोजाङै मोजां बानायलांबावनो खाबु मोनो। आंनि इयुन थांखियाथ' बेनोसै आं गावनि जिउआव मोजाङै मोजां बिदिनो मोजाङै सावथुन बानायलांबाय थानो हानायनि ओमफ्राय मोजां खामानि मावलांबाय थानो हानायनि। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब बुथुमगिरि नोंथांनिसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। जोबोद गोग्गाथाव मोनसे बाथ्रा जे बिथां सोमदोन बर'आ बोसोरफ्रोमबो बर' सावथुन दिहुनबोगासिनो दङ। बे बोसोरावबो बिथाङा जौमोन मुंनि गांसे आबुं बर' सावथुन दिहुनदों आरो दिनै बे जौमोन सावथुननिनो प्रिमियार श'आ जानानै थांबाय। बिथांनि बे नाजानाय आरो बिथांनि बे मावनो लानाया थारैनो जोंनि बड' सावथुन मुलुगनि मोनसे गिदिर बिहोमा होननानै जों सानो। जोङो जेब्लाबो बिथांमोननि जौगानाय बिथांमोननि नाजानाय बेखौ जों मान होबोदों आरो जोंनि एसोसिएशननि सासे गागि सोद्रोमा हिसाबै जोङो बिथांखौ गिबिनिफ्रायनो मोनबोदों। बिथांमोननि नाजानायनि गेजेरजोंनो जोंनि बड' सावथुन मुलुगा मुलुगदांखा जाहैनो हागोन सानसे बेलासे जों बेखौ मिजिंथिदों। औ नंगौ दिनै जोंनि गेजेराव गोबां प्रडिउसार ओंखारबाय लोगोसे गोबां महरगिरि एबा आर्टिस्टफोर ओंखारबाय।
जों बेखौनो लुबैयो जोंनि बर' सावथुननि स्टेन्डार्डखौ मेनटेन खालामनो थाखाय जोंनि महरगिरिफोराबो क्वालिटि गोनां जानांगोन डिसिप्लिन जानांगोन जाहाथे बिथांमोननि जि मावनाय दांनाय बिथांमोननि जा माने नाजानाय बियो समाजाव गनायजाथावना जानांगोन बिथांमोननि एक्टिं खालामनायानो जा एबा व्यक्तिगत भाबै बिथांमोननि सलनफोरानो जा बियो समाजनि गेजेराव मोनसे मोजां मोनसे बारहावाखौ लाबोनो हानांगोन आरो बिथांमोना जुदि मोजां आखल आखुनि जायोब्ला मोजां क्वालिटिनि महरगिरि जायोब्ला बिथांमोना अरायबो खामानि मोनबाय थागोन आरो बिथांमोनखौ लानानैनो बर' सावथुन मुलुगाबो मुलुग दरबाराव सानसे बेलासे गोजौ थाखोसिम मोनहैगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो